खुलुमबाय गिबियावनो नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय। आं दिनै न'आवसो दंफैयो आरोना लोगोफोर। बेयावनो फैदों आं न'आव। दिनैहाय न'आव रावबो गैया, मानो होनब्ला आंनि आइजों आफाजों धुपथायाव थांदों आरोना लोगोफोर। धुपथायाव आंनि आबौआ मैयानो बेलासे बिलियाव 4टासोआव थैदों आरोना लोगोफोर। बेयावनो आइजों आफाजों दिनै फुङावनो 6टा बाजियावनो धुपथायाव थांदों आरोना लोगोफोर। बेनिखायनो आं दिनै हारसिंनो न'आव दं। बेनिखायनो आं न'आव थांगासि। बेवहायनो थालांबाय दिनै आंनि आइ बानि न'आव आरोना बेवहाय। नोंथांमोना सिगां भिडिअखौ नुदोंब्ला मिथिखाबाय जानांगौ बे न'आ सिगां ओंखाराखैमोन, नाथाय दा ओंखारबाय आरोना लोगोफोर। बे मोनसेखौ बानायनो दिखांनायखाय खिरखि बानाय होनांगौ आरोना लोगोफोर। खिरखि आरो दरजा होनांगौ बेवहाय। हारसिंनो मा जागोन मा संगोन साननानै आं दिनैहाय मिरामिस नालाय बेनि थाखाय खिचुरिसो संगासिनो दं आरोना लोगोफोर। बिराद गरम दिनाबो दिनै सान्दुं गोसा ओंखारदों दिनै। बेवहायनो आं दिनै खिचुरिसो संदों आरोना लोगोफोर। हारसिं रावबो गैया नालाय, मिरामिससो नालाय, आबौआ थैदों नालाय बेनि थाखाय। आबौ माने आंनि आइनि आफाया थैदों आरोना लोगोफोर मैया बेलासियावनो 4टासोआव। बेनि थाखाय आं दिनै न'आवसो दंफैयो। न' नेना दंफैयो आरोना आं दिनै न'आव रावबो गैया दिनै। बेवहाय आं दिनै खिचुरिसो संनानै जागासिनो। खिचुरिसो जागोन आं दिनै बेवहाय जेबो होआखै आरोना सिम्पोल बियो, खालि आलु आरो थारुनसो दं आरोना लोगोफोर आरो दालि, जेबो गैया। बिराद गोबां जाबाय, एसेल' संदोंमोन नाथाय बिराद गोबां जाबाय एसे माइरङानो। बिराद गरम आरोना लोगोफोर। न'आवबो बिराद लेथेर जानानै दङ। नोंथांमोना नायना लादों एसे। गाबोनसो थांगोन आरोना लोगोफोर। गाबोन 15 आगस्ट नालाय, 15 आगस्ट खालि आं न'आव थांगोन आरोना लोगोफोर। आइमोना दिनैबा फैयोना फैया मिथिया। दिनै हरसेल' थानानै थांसिगोन। गाबोन फैगोन। दिनै फैयाब्लाबो आफाया फैगोन आरोना। आइया फैनो हायाब्लाबो दिनै आफाया फैगोन न'आव। बिराद गरम। बे बिसिनाखौ ओरैनो दोनदों आरोना लोगोफोर बेवहाय जिरायनो थाखाय। पुरा ओंखारजोबाखै नालाय, ओरैनो प्लास्टार आरो दरजा खिरखिल' होबाय। बेयावनो किटचेन बानायथ'दों आरोना लोगोफोर। बिथिंजाय ओंखाम संनाय न'खौ सिफायदों, बेनि थाखाय बेयावनो पुरा गेसफोरखौ लाबोथ'दों आरोना बेवहायनो संना जाफैयो। बेवहाय बिसिना गंसे दं, ओरैनो जिरायनो आरोना लोगोफोर। बिसिखौ जिरायनो ओंखाम संनाय बयबो ज'नो जिरायनानै थायो आरोना लोगोफोर बेवहाय जिरायनानै जनानै। गोदो बिदिब्ला नोंथांमोनखौ दसे उनाव दिन्थिगोन आं। दसे संना लाग्रोनोसै, बिराद गरम नालाय। बिराद गोदौगासिनो दं आरोना आंनि खिचुरिया लोगोफोर। बेवहाय मोनदोंना मोनाखैबा नायनोसै दसे। मोनबायानो खोमा आंनि खिचुरिया। बारा संनो रोङा आरोना आं लोगोफोर खिचुरिखौ, थेवबो आं ट्राइ खालामबाय दिनै हारसिंनो मा जागोन साननानै। मिरामिस नालाय जेबो गैया जाथारनानै दङ। न'आवबो बाजार खालामग्राबो रावबो गैया। फुङावनो 6टा बाजियावनो थांदों नालाय, सिखारनानै साहा लोंनानैनो थांदों आरोना लोगोफोर 6टायावनो। एसे गोजान जायो नालाय, जोंनि लेलानिफ्राय धुपथाराया एसे गोजानानो जायो। आबैमोननि गामिया, आदामोननि गामिया आरोना लोगोफोर। आलुआबा मोनदोंना मोनाखैबा मोनबाय आरोना लोगोफोर। ओंखामा मोनबाय, खिचुरियाबो मोनबाय। एसे रानबानो खांनानै जानोसै आरोना आं दसे उनावनो लोगोफोर। हारसिं रावबो गैया नालाय, हारसिंसो दङ। खिचुरि हारसिंनो दिनै बेखौनो जानानै थानांसिगोन आरो। मैया हरावबो ओंखाम जायाखै आरोना लोगोफोर। मैयाना बिलियावसो आबौखौ थैदों होननानै खबर फैदों आरोना लोगोफोर। बेनि थाखाय हराव रावबो ओंखाम जायाखैसै, साहाबानो लोंना थानायसै आरोना लोगोफोर। बेनि थाखाय दिनै ओंखाम उखैबाय एसे। बेखौनो जानानै थानांसिगोन दिनै। मोनबायानो बेयो आंनि खिचुरिया मोनबाय आरोना लोगोफोर। बेवहाय एसे जाना नायनोसै संख्रिया नांदोंना नाङाखै। बिराद गरम। नै मोनबाय आंनि खिचुरिया, एसे जाना नायनोसै संख्रिया नांदोंना नाङाखै। गोथाव जादोंना जायाखै नायनोसै एसे। बिराद गरमबा आरोना। सिम्पोल संब्लाबो गोथाव जादों आरोना लोगोफोर। आं थगायाखै, संख्रियाबो नांखादों। माने एसे होफिनबाय आरोना लोगोफोर आं संख्रिखौ। फार्स्टआव नाङाखैमोन, एसे होफिनबाय, दा नांबाय आरोना लोगोफोर। दसे उनावहाय जासिगोन आरोना लोगोफोर, मोनबाय नालाय। दा खयटा बाजिबाय? 9टा 18 जाबाय आरोना लोगोफोर। दा 9टा 18 जाबाय। 10टासोआव जागोन आरोना ओंखामखौ। बाराद्राय फुङावबो जानो लुबैया, नङाब्ला बेलासियाव उखैगोन नालाय, बेनि थाखाय 10टायावसो जागोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोननो दसे उनाव दिन्थिगोन लोगोफोर। एसे खामानि दङ, बेखौ आं मावना लाग्रोनोसै हारसिं नालाय। बिराद खामानि मावनांबाय दिनै फुंनिफ्रायनो। आइयाबो फुङावनो थांदों नालाय। बिराद खामानि जाना दं दिनै। नोंथांमोना न'खौ एसे नायना लादो। बिथिंजाय आरोना, बिथिंजाय दं आरोना लोगोफोर। नाथाय रुमा एसे लेथेर जानानै दङ। फुङावनो सिखारनानै थांदों नालाय, रावबो गैथ'आ। सिस्टाराबो गैया, आलासि जानो थांदों आरोना लोगोफोर आब'मोनहानाव। तुकुआ आंजों सिगां भिडिअ थाखानाया तुकु होनोना बेखौ। बेयो आं सिस्टार आरोना लोगोफोर। बेयो आब'मोनहानाव थांदों आलासि जानो। बेयो न'आव गैया, नङाबाथाय न'खौ पुरा क्लिन खालामना दोनगौमोन। बेयो आरोना लोगोफोर, पुरा लेथेर जानानै दङ उन्दुनानै। बेरायनो दोनदों आरोना आं लोगोफोर।
बिराद गरम न'आव फैनानै एसे सान्ति मोनदों आरोना लोगोफोर गोजोननाय मोनदों सोरबा फैदों नामाथाय आजं फैदों नामा र' बेयो जोंहानि बाथौ आरोना लोगोफोर दैज्लां नालाय दा एसे खामानियाव बेस्थ' जानानै दङमोन मानसिफोरा बेनि थाखायनो एसे हाग्रा रज'ना दङ आरोना लोगोफोर हाग्राफोरखौ साफा खालामनो मोनाखै आरोना लोगोफोर एसे बेस्थ' जानानै दङ आरो आबौआबो थैनानै होबाय नालाय दिनै मन्दिरावबो हाबाखैसै आरोना लोगोफोर फुलबो गैया जोंहानाव गायाखै बे मोनसेल' दङ आरोना लोगोफोर आयं फैदोंमोन आरोना लोगोफोर गामिनि आयं थांफिनबाय बिराद गरम आंनि खिचुरिखौ खांना दोननोसै आरोना लोगोफोर मोनबाय रानसोबाय खोमा दानि आं लोगोफोर बेवहाय खुरै गंसे लानानै जोंहानि मिकुनि थाखाय मादै मानैयाव ओंखाम लाना थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बे खिचुरिखौ जाया नालाय बेनि थाखाय बे खुरैयावनो आं प्लेन ओंखाम लानानै फैनोसै मादै मोनहानाव जोंहानाव प्लेन ओंखाम गैया आरोना लोगोफोर बेनि थाखाय मिकुनि थाखाय मिकु माने जोंहानि मावसो आरोना लोगोफोर बियो खिचुरिखौ जाया बियो प्लेन ओंखामखौसो जायो बिनि थाखाय बिनो आं बे खुरैयावनो मादै मोनहानाव एसे प्लेन ओंखाम लाना फैनो आरोना लोगोफोर दरजाखौ खांना दोनग्रोनोसै आं नङाबाथाय दा दाउफोरा हाबनानै ओइया थैना दोनजोबगोन आरोना लोगोफोर बिराद लेथ्रा बानाय आरोना लोगोफोर दाउफोरा न'आव फैबाथाय सोरहा सान्ति मोनो बेखौ बुंब्लानो जाबाय गोजोननाय मोनो न'आव फैयाखैमोन एसे गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर दिनै मैयासो फैदों आं बिराद गोबावनि उनाव नाथाय फैनायाव आं मैयानो थांफिननो नागिरदोंमोन नाथाय आबौआ थैदों होननाय थाखायनो आं दिनै न'आव रावबो गैया थाखायनो न'आवनो आइमोननि न'आवनो थालांबाय आरोना लोगोफोर उपाय गैया नालाय खालामनो आरोना लोगोफोर दा दाउआ हाबबाथाय बिराद खिला दोनजोबगोन आरोना लोगोफोर बेथिंजाय जोंहानि सिगां किटचेन दंमोन आरोना लोगोफोर नाथाय दायो बन दोनग्रा आरो दाउ दोनग्रासो बानायबाय आरोना लोगोफोर बेथिंजाय बेनो आरोना जोंहानि मिकुआ लोगोफोर बिराद ओंखामखौसो जायो बियो ओंख्रिबो जाया आरोना लोगोफोर ना गोरानजोंसो होनांगौ बेना ना गोरान दै आरो संख्रिजों गलायनानै होनांगौ आरोना लोगोफोर होनबाथाय बिराद जायो बियो नोंथांमोनाबो नायना लादोसो बियो आं ना गोरानखौ जायाब्लाबो मिकुनि थाखाय संनानै होबाय आरोना लोगोफोर मानो होनोब्ला बियो ओंखाम जाया नालाय ना गोरान नङाब्ला उखैनानै रानहाबनानै थागोन नालाय बेनि थाखायनो बिनो ना गोरानखौ आं होनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर आं जायाब्लाबो बिथिंजाय सासेयाव फैबाय आरोना लोगोफोर आं बेखौ लिंहरबाय मानोना आं हारसिंनो दङ ओंखायनो मा खालामगोन साननानै बिथांखौनो लिंहरबाय आङो बियो फैनानैनो उन्दुनानैसो दङ आरोना लोगोफोर आबैजों रायज्लायनानै मा रायज्लायना दोनखाय बोराय बुरै सानैबो आरो फैनानैनो बिथाङा बिराद बाइक सुख्रायनायावसो बेस्थ' जाबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनानैनो फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों बुंहरब्लानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय टाटा बाय बाय